Lukas chapter 3 verse 1 तिबिरियास कैसरनि सासन खालामनायनि 15 बोसोराव जेब्ला पन्टि पिलातआ जुदायानि सासनगिरि जादों आरो हेर'दआ गालिलनि राजा जादों आरो बिनि फंबाय फिलिपआ इथुरिया आरो ट्राख'नितिसनि आरो लुसानियासआ आबिलेननि राजा जादों। Verse 2 आरो जेब्ला हानानास आरो काइफासआ देरसिन दौरि जादों अब्ला फोथाराव इसोरनि बाथ्राया जेकारियानि फिसाज्ला जहनियाव सफैदों। Verse 3 आरो बियो जर्दान दैमानि सारिगिदिंनि हादरफोराव थांनानै पापफोरखौ नागारनायनि थाखाय गोसो सोलायनायनि बाप्तिस्मा लानो खोथाबायदों। Verse 4 जेसाया नाबिनि बिजाबाव जेरै लिरनाय दं, मारु गोरान फोथाराव सासे गाबज्रिबायनाय राव, नोंसोरो फोरबुनि लामाखौ थाम-थिम खालाम, बिनि उन्दै लामाफोरखौ गेबें खालाम। Verse 5 हाजो खंखर मोनफ्रोमबो सुफुंजागोन आरो हाजो आरो थिला थरफ्रोमबो फाहायजागोन आरो खेंख्रा-खेंख्रि जानायफ्रा गोथों खालामजागोन आरो दिया दख्लाफ्रा स्लिम-स्लाम लामाफोर जागोन। Verse 6 आरो मानसि मानिया इसोरनि बोखांनायखौ नुगोन। Verse 7 बियो गावजों बाप्तिस्मा होजानो ओंखारबोनाय दाफाफोरखौ होनदों, अ जिबौफोरनि फिसाफोर, इसोरनिफ्राय सफैगोन साजायनिफ्राय खारलांनो सोर नोंसोरखौ फोरोंखो? Verse 8 नोंसोरो गोसो सोलायनायखौ दिन्थिग्रा खामानिफोर माव आरो गावजों गाव होनज्लायनो नाङा, जोंहा आब्राहामानो बिफा होननानै, मानोना आं नोंसोरखौ होनो, इसोरआ बे अन्थाइफोरनिफ्राय आब्राहामनो फिसाफोर उजिहोनो हागौ होननानै। Verse 9 रुवाया बिफांफोरनि रोदायाव दोनखाजाबाय, बेनिखायनो मोजां फिथाइ थायै बिफां फांफ्रोमबो दानफायजानानै अराव गारजागोन। Verse 10 अब्ला दाफाफ्रा बिनियाव सोंदों, जोङो मा खालामनांगौ? Verse 11 बियो बिसोरखौ बुंफिनदों, जायहा गस्ला गांनै दं, बियो गांसेखौ खुनानै गैयैनो होथों आरो जानो गोनांआबो गैयैफोरनो राननानै होथों। Verse 12 खाजोना खांग्राफ्राबो बाप्तिस्मा होजानो थांनायाव बिनियाव सोंबाय, अ गुरु, जोङो मा खालामनो? Verse 13 बियो बिसोरखौ होनबाय, मोननांगौनिख्रुइ बांसिन दाखां। Verse 14 खायसे दावहा नांग्राफ्राबो बिनियाव सोंदों, जों मा खालामनो? बियो बिसोरखौ होनदों, रावनिबो थाखाखौ ब्रा-ब्रा एबा थगायनायजों दासे आरो नोंसोरनि मोननांगौखौ लानानै था। Verse 15 नाथाय मानसिफ्रा भरसा खालामनो हमबाय आरो बयबो जहननि बिसय गाव गावनि गोसोआव सानदों, बिनो ख्रिस्ट' नामा होननानै। Verse 16 अब्ला जहना बयखौबो बुंजेननो हमदों, आङो नोंसोरखौ दैजों बाप्तिस्मा होयो, नाथाय आंनिख्रुइ बोलोगोरासिना फैगौ, आङो बिनि फैथाफोरनि खानाइखौनो खेवथावथाव मानसि नङा, बियो नोंसोरखौ गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होगोन। Verse 17 बिनि संग्राया बिनि आखायाव दङ, बियो गावनि आबादखौ बुस्रिनानै गमखौ गावनि बाख्रियाव बुथुमगोन, नाथाय बियो जुजाइखौ गोमोरोङै अरजों सावगोन। Verse 18 जहना गुबुन गुबुन गोबां राहाफोरजों मानसिफोरनो गाहाम खबरखौ
होदों आरो गोसो सोलायनो थिनदों। Verse 19 आन्थाय हेर'ड राजाया गावनि फंबायनि बिसि हेर'दियानि जुनै आरो हेर'ड मावनाय गाज्रि मावनायनि जुनै जहनजों सोंखारि जानायखाय। Verse 20 बियो गासैनिबो सायाव बेखौबो दोनदेरदों। बियो जहनखौ हाजराव जोबदों। Verse 21 मानसिफोर मानिया बाप्तिस्मा होजाफुनायनि उनाव जिसुआबो बाप्तिस्मा होजादों आरो बियो जेब्ला आरज खालामदों अब्ला नख्राङा गेवदों। Verse 22 आरो गोथार जिउआ फारौ बायदि बिनि सायाव ओंखारबोदों आरो नख्रांनिफ्राय फंसे राव ओंखारदों नोङो आंनि अनजाग्रा फिसा हौवा नोंखौनो हामजायो आं। Verse 23 आरो जिसुआ गावनो मावजेननायाव 30 बोसोर जाबायमोन। बियो मानसिफोरनि साननाय बादिनो जसेफनि फिसाज्ला जसेफआ एलिनि फिसाज्ला। Verse 24 एलिया माथातनि फिसाज्ला लेबिनि फिसाज्ला मिल्किनि फिसाज्ला। Verse 25 जाननाइनि फिसाज्ला जसेफनि फिसाज्ला माथाथियासनि फिसाज्ला आमसनि फिसाज्ला नाहुमनि फिसाज्ला इसलिनि फिसाज्ला। Verse 26 नागाइनि फिसाज्ला माहातनि फिसाज्ला माथाथियासनि फिसाज्ला सेमिनि फिसाज्ला जसकेनि फिसाज्ला जदानि फिसाज्ला। Verse 27 जहानाननि फिसाज्ला रेसाननि फिसाज्ला जेरुबाबेलनि फिसाज्ला। Verse 28 सेलथिलनि फिसाज्ला नेरिनि फिसाज्ला मेलखिनि फिसाज्ला आदिनि फिसाज्ला खसामनि फिसाज्ला एलामादादनि फिसाज्ला। Verse 29 एरनि फिसाज्ला जसेनि फिसाज्ला एलियाजेरनि फिसाज्ला जरिमनि फिसाज्ला माथातनि फिसाज्ला लेबिनि फिसाज्ला। Verse 30 सिमियननि फिसाज्ला जुदाइनि फिसाज्ला जसेफनि फिसाज्ला। Verse 31 जनामनि फिसाज्ला एलियाकिमनि फिसाज्ला मेलेयानि फिसाज्ला। Verse 32 दाविदनि फिसाज्ला जेसेनि फिसाज्ला अबेदनि फिसाज्ला बोआजनि फिसाज्ला। Verse 33 सालमनि फिसाज्ला नाहासननि फिसाज्ला आमिनादाबनि फिसाज्ला आदमिननि फिसाज्ला हेस्रननि फिसाज्ला। Verse 34 फेरेसनि फिसाज्ला जुदाइनि फिसाज्ला जाकबनि फिसाज्ला इसहाकनि फिसाज्ला आब्राहामनि फिसाज्ला तारानि फिसाज्ला। Verse 35 नाखरनि फिसाज्ला सेरुगनि फिसाज्ला रागावनि फिसाज्ला फेलगिनि फिसाज्ला एबेरनि फिसाज्ला सेलानि फिसाज्ला। Verse 36 कायनाननि फिसाज्ला आरपाखसादनि फिसाज्ला सेमनि फिसाज्ला। Verse 37 नोहुनि फिसाज्ला मेथुसेलानि फिसाज्ला हानकनि फिसाज्ला जारेदनि फिसाज्ला माहालेलनि फिसाज्ला। Verse 38 कायनाननि फिसाज्ला इनसनि फिसाज्ला सेतनि फिसाज्ला आदमनि फिसाज्ला इसोरनि फिसाज्ला। बेयावनो लुकासनि चैप्टार 3 जोबबाय।